हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बयनिबो सेराव लानानै फैदों बयजोंबो सिनायजाखानाय बर'निनो जौगाफुनाय फावखुंग्रि बिथां अनसुमै बर' बिथांनि सुंद' लाइफस्टाइल आरो बियोग्राफिनि सोमोन्दै। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना बिथां अनसुमै बर'नि सोमोन्दै मोनथिनो लुबैनानै गोबाव समनिफ्रायनो दङमोन, नोंथांमोन बयबो भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांबानो जाबाय। लोगोफोर, अनसुमै बर' बिथाङानो जाहैबाय बाक्सा जिल्ला गरेस्वरनि थागिबि एबा दानि तामुलपुर जिल्ला। बिथांनि जोनोमानो जादोंमोन 1998 मायथाइनि 2 जानुवारियाव। बिथांनि गुबै मुङानो जादों अनसुमै बर'आनो आरो बिथांनि निकनेमानो जादों अनसु। अनसुमै बर' बिथांनि नखरा हिन्दु दोहोरोमारि। बिथांहा नखराव बिमा बिफा आरो सासे बिब' दङमोन। लोगोसेनो बिथांनि बिफाया CRPFआव जब मावोमोन। नाथाय दुखुनि बाथ्राया बेसोदि लोगोफोर, अनसुमै बर' बिथाङा जेब्ला 4 थाखोआव फरायफुबाय थानाय समावनो 2006 मायथाइयाव बिथांनि बिफाया रुंसारि जालाङो। बिदिनो अनसुमै बर' बिथांनि बिमायाबो 2019 मायथाइनि अक्ट'बर दानाव बेरामाव गोग्लैनानै बिथाङाबो रुंसारि जायो। दायो बिथांमोनहा नखराव सानैल' सोद्रोमाफोर दङ, अनसुमै बर' आरो बिथांनि बिब'। नाथाय बिब'आबो दायो CRPFआव जब मावो होननानै मोनथिनो मोननाय जादों आरोना। लोगोफोर, अनसुमै बर' बिथाङा फरायनायनि बेलायाव ग्रेजुएसन कमप्लिट खालामखांबाय। दायो बिथाङा ग्रेजुएसन कमप्लिट खालामखांनायनि उनाव सावथुन मुलुगजोंनो गोरोबफ्लेनानै बेवहायनो खामानि मावगासिनो दङ। बिथांनि गिबिसिन फाव खालामजेननाय सावथुननि मुङानो जादों लोगोफोर अम्बासि हरनि उनाव। बिनि उननिफ्रायनो बिथाङा फारियै बाथौ थान्दै, सिरिनाय बिबारनि मोदोमनाय, गोथै सह, जों गेजेन नङा, रान्दिनि मोदै, गोदान रादाय, जौमोन बेफोरबायदि गोबां सावथुनफोराव फाव खालामबोबाय। आरो लोगोसेनो बे बोसोरनिनो बिथांनि सावथुनफोरानो जादों थैनि गाब आरो फैगासिनो दं बिथांनि बावैनो फैला MCLA मुंनिबो मोनसे आबुं बर' सावथुन। बेवहायबो बिथांखौ फाव खालामनाय नुनो मोनगोन। लोगोसेनो अनसुमै बर' बिथाङा गोबांथार मिउजिक भिडिअफ्रावबो फाव खालामबोबाय। दायो बिथांनि फाव खालामनाय मिउजिक भिडिअफोरा गोबांथारानो ससियेल मिडियायावनो गोसारखानानै दङ। लोगोफोर, अनसुमै बर' बिथांनि रिलेशनशिप स्टेटासखौ नायोब्ला बिथाङा सासे बयफ्रेन्ड दंखायो आरो बिथांनि बयफ्रेन्डनि मुङानो जादों लोगोफोर सेम एबा सोमखोर बसुमतारी। बिथांमोना सानैजों गोबाव समनिफ्रायनो मोजां मोनज्लायबोबाय। खमैबो बिथांमोननि मोजां मोनज्लायनाया 8 बोसोरसिम जाफैबाय। लोगोफोर, अनसुमै बर' बिथाङा दुखुथियाजों लोगोसेनो सिम्पोलै थानो मोजां मोनग्रा सासे गुरै आखुनि फावखुंग्रि। अनसुमै बर' बिथाङा ससियेल मिडियायाव फेसबुक पेज, इन्स्टाग्राम आरो इउटुब चेनेलबो दङ। जायफोर नोंथांमोना बिथांखौ मोजां मोनो, नोंथांमोना बिथांनि पेजफोरखौ थांनानै फल' खालामनानै लाहैब्लानो जाबाय। बेजों लोगोसेनो दिनैनि बे बिथां अनसुमै बर'नि सुंद' लाइफस्टाइल आरो बियोग्राफिनि सोमोन्दै भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय।